लोगोफोर नै दालिजों भिन्दि जाफेरोना नोंसोरो जाफेराखैबा जानायबानो जाबाय जि गोथाव जायो भिन्दिखौ एवग्रोना लानांगौ आरोना लोगोफोर टेस्टि जाखायो लोगोफोर बेखैजा दं नै बानलु बाथोन बेखैजा दं नै लोगोफोर बेदर आरोना जानोसै लोगोफोर दिनै हर जाबाय ओंखाम जानाया आंनिया नै लोगोफोर मबाइलाबो चार्ज गैया दे दिनै जानोसै लोगोफोर नै दिनै हर जाबाय लोगोफोर सानदेबाबो दिनै एकदमबारे डिउटि दंमोन नालाय इसोर लोखि भिन्दिजों दालिजों जि गोथाव मोनजायो आं नोंलाय गोथाव मोना मोना गोथाव मालायनि संनायखौ मार गोथाव मोनखायो बानलु फाग्ला गैया दिनै जाबाय थानोसै दे लोगोफोर सिगर मानो दोनदों